हेलो लोगोफोर आं दिनैहाय अफ्रि दैमारि चेनेला फिन आरो खनसे फैफिननाय जाबाय। दिनैहाय आं बारा गोलाव बुंनाय नङा, खोथाया फंसे फंनै केसनि बारैल' खोथा होनगोन। प्लास ओरैहाय मार्टियास टम एनडिएफबिनि जेसेबां मुंख्लं जानाय बिसोरनि मार्टियास टमनि बारै फंनैल' खोथा बुंगोन। केसनि सिगाङाव केसनि बारै होनगोन आं। 270 जननि केसा उइथड्र जादों होननानै बुंदों मिस्टार प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी। नोंथांमोना डिक्लेयार होनो हागोन ना हाया? आरो नोंथांमोना बुंनो हागोन ना हाया जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 7 एनडिएफबि केडारनि केस उइथड्र जाबाय, चिरां डिस्ट्रिक्टआव 20 जननि केस उइथड्र जाबाय, 30 जननि अदालगुरि, बाक्सा बायदि बायदिनि बिदि मोनसे जायगाखौ केस उइथड्र जानायनि नाम आरो लिस्टखौ होनो हागोन ना हाया? सोर सोरनि नामनि केसा उइथड्र जादों आरो सोर सोरनि माबायदि केसा उइथड्र जादों नोंथांमोना बुंनो हागोन ना हाया? जे नोंथांमोना हायाब्ला नोंथांमोना मानो 270 जननि बिथांमोननि केसा उइथड्र जाबाय होननानै बुंदों? माबायदि केसा उइथड्र जादों? दिनै आंनि रनिकाटानिफ्राय मोनसे केस फैदों आंनावहाय। बिथाङा दिनैहायसो सिगनेचार होना फैलायदों। बबेबा खाथायावहाय सिगनेचार होनांगौ होननानै बुंदों। आरो केस उइथड्र जादोंबा दिनै बिथांमोननि केसा दिनै उइथड्र जादोंब्ला मानो दिनै सिगनेचार होनो गोनां जाखो? आरो थांनाय नभेम्बरनि 17 तारिखआव आरडि फेक्सननि गथ' सासेया सेंग्राफोरा सासेल' होनना बुङा, सासेफोर बांसान्द्रायखौ बाहायगोन आं। दिनैहाय बिथांमोना मानो केसनि बारै सानफ्रोमबो बुंबाय थानो गोनां जादों? 23 नभेम्बराव बिथां एम सालाइनि मार्टियास बिथांमोना जिथु ख्रिस्टियान ससाइटियाव जा नियम निथि दङ बिनि मोनसे फोरबो दं 23 नोंथांमोना एनडिएफबिनि लिडारफोरा बावहाय रावबो इनभल्भ गैया, रावबो केडार नङा लिडारफोरा रावबो थाङाखै। आं बिनि बारैबो मोनसे कन्टेन्टबो लाबोदों, मोनसे भिडिअबो खालामदों। बिनि बारै नोंथांमोना रावबो जेबो होनाखै आरो कन्ट्रिबिउसन गैया। प्रमद कन्ट्रिबिउसन गैया, गबिन्दआबो कन्ट्रिबिउसन गैया, आरो ओमफ्राय सालाइ आरो सावरायग्रा बिथांमोननि कन्ट्रिबिउसन गैया। एम सालाया दिनै बर' हारिनि थाखाय गिदिर सेक्रिफाइस खालामबाय। बिथाङा रिहेबिलिटेसन लायाखै। 6000 इन्डिया गभर्नमेन्टनिफ्रायबो 6000 बेथन जायाखै, अनजालु जादों। आं सिदा बुंबाय 6000खौ अनजालु जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना जादों। एन दानसोरां बिथांमोना 6000 बेथन जादों। दिनै एम सालाइनि मुङावहाय बिथांमोना 100 थाखा कन्ट्रिबिउसन गैया, हैयाखै। आरो बिथांनि नामाव मोनसे कन्डलेन्स खालामहैनाय बेबो गियान गैया। आरडि फेक्सननि बि अनजालु एन दानसोरां, मिथिबाय? नोंथांमोना गोसोआव ला। एम सालाया दिनैहाय बिथांनि केसाबो जोबाखै। प्रमद बर' एनडिएफबिनि गथ'फोरनि लिडारफोरनि केसा माला उइथड्र जागोन? नोंथाङा जे बुंदोंमोन जे 270 जना केस उइथड्र जादों होनना बुंदों। दिनै रनिकाटानि सेंग्राफोरा आंनियाव नोंथांमोनाव फन थांनांगौ, गबिन्द बसुमतारीनाव फन थाङो, नाथाय गबिन्द बसुमतारीया रेसपन्डखौनो होआ। एनडिएफबिनि नोंथांमोना रेसपन्ड होआ। मानो? बै गथ'फोरखौ लानानै नोंथांमोना दिनै लिडार जादों। गबिन्द बसुमतारी नोंथांखौ आं दिनै बिगाब बुंगोन, आं लेथ्राबो बुंगोन। आं नोंथांनि दिनै आं सानसे समाव नोंनि ओंखाम जानाय, नोंनि गस्ला सुना होनाय, नोंनि न'खौ सप्ताहै लिरना होनाय नैबे अफ्रिया लिरनानै होदों, न' फोसाबनानै होदों। आंनि बिमा बिफाया आंनि ओंखाम खबसे संनाय मोनजाफेराखै। नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै जुदि रागा जोंनो हागौ, लाब गैया। आंनि बुंनांगौखौ आंहा बुंगोन। आं दिनै मोन्थाय दं, आं दिनै बुंनो हानाय अधिकार दं। बे हिसाबाव आं बुंदों।
दिनै प्रमद बर'आ बर' जाथिखौ मा लाइनाव लांदों 16टा डिपार्टमेन्टखौ नोंथाङा माबे माबायावहाय लाना थांदों मानो दिनै डिसिनो हरनो गोनां जाखो नोङो प्रमद बर'आ 16टा डिपार्टमेन्टआ जुदि बिटिसि आवनो जुदि थायोमोनबा आं दिनै सिगनेटरिनि मानसि नङा नामा मा हिसाबै लानांगौ जाखो मानो हरखो प्रमद बर' नोंनि बै डिभाइड आसाम 50-50 माहाय खारखो न' बड'लेण्ड न' रेस्ट ओरै खर' हनानै नोंथाङा जे बुंदोंमोन समस्त बर' रायजो राजाफोरखौ लानानै मा हिसाबाव नोङो बिदि खालामखो नोंथाङा भुगिनांगोन बिनि फिथाइखौ नों मोनजागोन आरो मोनगोन आरो समस्त बर' रायजो राजाया नोंखौ बिनि फिथाइखौ मोनहोगोन सम सफैगोन बिनि समबो मिथिबाय थ' जेखियानो जादोला आं बेखिनि बे चेप्टारखौ क्ल'ज खालामफिनबाय दिनै दोनथ'लायबाय आरो नेक्स्ट टाइमाव आं बुरखांफिनगोन केसनि बारै उइदिन सर्ट पिरियड सानथाम सानब्रैनि गेजेराव आङो गबिन्द आरो प्रमद नोंसोरनि गेजेराव कुइसन खालामबावगोन आं मिथिबाय नोंसोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदामोन आं बुंबाय थागोन दिनैहाय मुंख्लंनि बारै आं फंनैसो खोथा बुंबावनि दै मुंख्लंआ दिनैहाय गबिन्द बसुमतारी नोंथांनि सेक्रिफाइस खालामनायखौ आं मान सनमान होयो नाथाय नोंथांनि सेक्रिफाइस खालामनायखौ आं बै समाव बावदों दिनै नोंनि खोथाखौ आं बुंनो गोनां जादों दिनै सोरबा सासेनि थाखाय नोंथाङा जुदि गबिन्द बसुमतारी बा धीरेन बर' बा सोरबाया NDFB-खौ दायामोनब्ला दिनै बर' रायजो राजाया दिनै बेफोरबायदि सोरबाया खाफालनि फोथा खोमोरनो नाङा सोरनि थाखाय खोमोरदों गबिन्दआ दिनै नायहैयाखै थांफेराखै दिनै गबिन्दआ बै मुंख्लंनि न'खराव थ' नोंथाङा दिनै मा खालामदों सावरायग्राया दिनै बहा थैना थादों गबिन्द बसुमतारीया माहाय थैना थाखो फेरेंगाया दिनै बहा थैना थादों मा खालामदों नोंथाङा दिनै नोंथांमोननि आलदा आलदा गावबा गाव फेक्सननि मुंख्लंफोरनि न'खराव मानो हाबहैयाखै बै न'खरनि मार्टियासनि न'खरनि मोदैखौ मानो एसेब्लाबो नायहैयाखै जों मोनदों मिथिबाय जों मोनदों NDFB-नि लिडारफोर सिगनेचार होग्राफोर जों मोनदों जायनि न'खराव सोरबा रैखाल' नङा सोरबा मा होननानै बुङो बे सार बिथांनि बिमा बिफा आरो फोजौखां बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेरफांगुरि एरिया थानाया सेरफांगुरि गोग्लैयो फोजौखां आरो सार इरागदाव बिथांनि बिसि बिथांनि बिमा बिथांनि बिफा बेफोरनि न'खराव मालाबा हाबैदों नामा NDFB-आ मालाबा खबर लाहैदों नामा दा बांला भुटानाव दिनैहाय गोमा जानानै दङ बेफोरखौ मालाबा खबर लाहैदों नामा सोरबा साथामल' नङा गोबां मानसि दिनै मुंख्लं जादों बेफोरनि न'खराव गासैनिबो न'खराव हायाखै सोरबा सासेनावथ' थांना खबर लाहैबायदों नामा दा नोंथाङा बेफोरबायदि फोरमान होनो हागोन नामा जुदि फोरमान जुदि होनो हायोब्ला मिडियाखौ लानानै फोरमान हो आं नै दिनै फैदों होननानै खोन्था गबिन्दखौ बुङो फेरेंगाखौ बुङो सावरायग्राखौबो होनो आङो दिनै आं चेलेन्ज खालामो मिथिबाय आं चेलेन्ज खोथायाथ' बाद दोन फेरेंगाया बे आफादनि नङा बियो मा आफादनि नङा बियो गुलिबो अराखै ट्रेनिंबो मोनाखै बियो सोरनिबा एगेन्स्टआव बियो लिडारशिप बिबानखौ लानो लुबैनानैसो बियो आफादाव थांनाय मानसि बियो मिथिबाय आरो साख्रि जायिनि थाखायसो बियो मा होननानै बुङो NDFB आफादाव थांनानै बियो NDFB नामखौ लादों बियो थ' नोंथांमोना बर' समस्त मुंख्लंफोरखौ आं खावलायगोन जे NDFB-नि जेसेबां मार्टियास जानाय न'खर जेनेरेलि जमायैहाय जानायखौ मोनसे मार्टियासन खालामजानायखौ आं लुबैयो आरो न'खरनि जेसेबां बिमा बिफा दं सोरबा बिसियानो जा सोरबा बिमा बिफायानो जा बिथांमोनाबो लुबैयो जेनेरेलि मोनसे जायगायाव ज' खालामनाय मार्टियास दं NDFB-आ बुंदोंमोन जाया NDFB-नि बर' हारिनि थाखाय मुंख्लं जादों बिथांमोननिखौ सनानि हांखोजों लिरना दोन थ' लिरनानै दोनदोब्रा दिनै पिस एकर्ड जाबाय पिस एकर्ड जाबायबा जाया बर' हारिनि थाखाय जाया दिनैहाय
रायजो राजानि थाखाय मुंख्लं जादों बिथांमोननि मुंखौ दिनैहाय मार्टियासखौ जेनेरेलि फोसावनानै होदोब्रा दिनैसिमबो मानो फोसावनो हाया नोंथांमोना दिनै 9 मासाव मा मावनो हागोन हाया होननानै बुंदों आरे एनडिएफबिनि खोथाखौथ' नोंथांमोना दिनैहाय खालामग्रोनो हायोना मानो खालामनो हाया मा बावहाय थैना थादों मा बावहाय बेस्थ' नोंसोरो ना नोंसोरो गावबा गाव डेभेलपमेन्टनि बे खामानियावहायसो बेस्थ' ना मा मार्टियास टमखौ दिनैहाय मा ओरैनो गारसोना दोननो नागिरदों नामा किन्तु रन्जन दैमारि फैयोब्ला नों पिपलखौ जों फेजेनगोनबो मिथिबाय सोरबा बिपिएफनि जानानै बुङाखै जों आं नैबे अफ्रि दैमारिया सोरबा बिपिएफनि जानानैबो बुङाखै रन्जन दैमारिनि जानानैसो आं बुंदों थ' आं गोबां खोथाखौ बुंला आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला स्किप खालामालाफानो दानाय कमप्लिट नाय अब्लासो बुजिगोन अफ्रिया मानो थाखाय बुंदों आरो दिनैहाय जाया आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनाखै आरो अफ्रि दैमारि चेनेल होनना बुङोबा आनसाबस्क्राइब खालाम सिदा खोथा गाज्रि मोननानै लाब गैया आनसाबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ दानाय नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ मोजां मोना दानाय डिसलाइक मारि आनसाबस्क्राइब ओंखारलां सिदा खोथाखा थ' जाया मोजां मोनो शेयार खालाम कमेन्ट खालाम बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।